Hey, what's up guys, I'm back with the another video. So thumbnail ko na to मिथिखाबाय ना होमबा दिनै जों बाव थाङो. Okay, let's start. दिनै जों जा जायगायाव थांगोन बियो जोंनिफ्राय around 35-40 किलोमिटारनि गेजेराव जायो खोमा नामाथाय I guess. So नायनोसै माबायदि जायगा आंबो थांफेराखै. दा जों पानेरि सफैबाय पानेरिनिफ्राय राइट साइड लानानै डिमाकुसि थांनाय लामा बेखि थांबाय थाबानो मोनगोन आरो ना आच्छा जोंजों लोगोसे सानैसो लोगोफोरबो थांफाबावगोन बेखौनो जों नेदों दा पानेरि टि इस्ट बियो कुसुबिल होननाय जायगा बेयावबो थाथ'दों जों आरोना जोङो बरियायावबो जायगाया नायनो थाखाय साफा मानसिफोर फैयो ओके सिनेमेटिक शटखौ इन्जय खालामदो जोंनि लोगोफ्रा फैबाय जों आवगायफिनबाय जोंनि डेस्टिनेसिम नायलांबाय थादो फिन जागोन नामाथाय Turn right. Take the next right, then turn left. Take the next left. For 2 kilometers. Okay, जों सफैबाय जोंनि डेस्टिनियाव गोबां खस्थ'नि गेजेरजों ओमफ्राय नायदो जायगाखौ बै गोजौखै माबा हर्स राइडिं सोलिगासिनो 50नि हाफ ओमफ्राय 100नि फुलनो आरोना जेनेबा डिस्टेन्सआ ओमफ्राय बाखि थिगानो जायगाया नायफैनो हागोन सोरबा ओमफ्राय एन्ट्रियाव जोंखौ पार हेड 10 ना 20 लादोंमोन खोमा
अके आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय बाखिथ' नायनांगौ जेबो गैला you know the drill मा खालामनांगौ मिथिखायो नङा होमबा and bye I'll get you later